सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि थान्दै जख'न्थाया 28 आरो 29 जानुवारि 2024 खालारखालि घरामारि दख'रानि बेन्दोङाव थानाय बिष्णुज्यति भवननि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ तेजपुर समस्तिनि एमएलए पृथ्वीराज राभाया बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ 100% बिटिआरआव सोसननो थाखाय एबसुआ नाजागासिनो दं होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनानै होयो। बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मिनिस्टार मुस्रि अशोक सिंहाल, सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए मानगोनां मुस्रि लरेन्स इस्लारि आरो एबसुनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि खुंख्रा सरगियारि बिथांमोना गेवलां मेलनि जर'खा आलासि महरै बाहागो लायो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ 27, 28 आरो 29 जानुवारि 2024 खालारखालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिटिआरनि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि आरो रायजोनि थुनलाइगिरिफोरनि बाहागो लानायाव जाफुंसार महरै जानानै थाङो। बे थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादरनिफ्राय बाहागो लाफैनाय थुनलाइगिरिफोरा बाहागो लानो मोननानै जोबोरैनो गोजोननायखौ फोरमायदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्माया 28 आरो 29 जानुवारि 2024 खालारखालि चराइदेव जिल्लानि बेंगनाबारि दावखा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानानै थाङो। 28 खालारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा थान्दै मेलनि जर'खा आलासि महरै बाहागो लायो आरो 29 खालारखालिनि गेवलां मेलाव आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो।